दुलाराय बर' हारिमु आफादनि जर'खा थान्दैमेल। जर'खा थान्दैमेला खुंफुंदों खैराबारि महिरंग फावथिनासालियाव। दुलाराय बर' हारिमु आफादा सानसेनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि खैराबारि महिरंग फावथिनासालियाव बेरगाव जिल्ला बर' हारिमु आफादनि बानजायनायाव खुंफुङो। हाबाफारि बादियै फुंनि समाव हारिमुनि फिरफिला बिरहोयो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्मआ। रुंसारिफोरनिसिम बिबार बावजेनो दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि देबेन ब्रह्मआ। थान्दै जर'खा मेल थान्दैमेलनि गाहाय आलासि थान्दै मेल बेखेवगिरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्थ गयारी बिथाङा थान्दैमेलखौ बेखेवना होयो। मेलाव गोबां हारिमु अनसायगिरि, मेथाइ खनगिरि, मोसागिरि, फावगिरि आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लाना जाफुंसार खालामो। खैराबारिनि नैबे महिरंग फावथिनासालियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि गेवलां थान्दैमेलखौ बेखेवनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों आरो आं मिजिंथिदों बेवहाय बिथांमोना गोबां आयदानि सायाव सावरायगोन। बर' हारिनि हारिमु बेखौ जौगाहोनाय, बेखौ फोसाबनाय आरो बिथांमोननि जि उननि हाबाफारि बिथांमोना मा लादों बिनि सायाव बिथांमोना गुवारै सावरायगोन आरो थान्दैफोरनि गेजेराव बिथांमोना सावरायनायनि उनावहाय बेखौ मावफुंनायाव हाबाफारि लागोन। हारिमु बिथिङाव जोंनि बर'नि जेसेबांखिनि मानसिफोरा नोंथाङा बुंनाय बायदि जे माहारियारि दा आं आगोलाव खोनादोंमोन जे बर'नि गेजेराव मोनसे माहारियारि सं मेथाइ सुजुनो थाखाय आफादबो दादोंमोन। दा दिनै आं बेवहाय सोंनाय जाबाय आरो बिथांमोननिफ्राय फिननायखौ मोनबाय। दा जिहेथु आगोलनि समाव बेखौ मावाखिसै जों खिन्थु गोदान नैबे मावफुं आफादा बेखौ जों बोरैहाय हायो जोङो बर'नि जि मोनसे माहारियारि सं मेथाइ बेखौ जोङो बानायनो थाखाय जोङो थि खालामगोन। जिहेथु जोंहा कमिटि दंखायो आरो मेथाइफ्राबो सौफैखाबाय, बेखौ जों दायो बासिनानै जोङो सावरायमेलनि गेजेरजों बेखौ थि खालामनांगौ। बेखौ जोङो मावगोन हानायमानि थाबैनो। बर' थुनलाइ आफादा नैबे दुलाराय बर' हारिमु आफादनि जौगानायाव जोंनि हारिया मालाबाबो हारसिङै जों जौगाबोआखै। जोंनि हारियाव गोबां आफादफोर दङ। बेनि गेजेराव बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफादाबो मोनसे, बर' गुदि फोरोंगिरि आफादाबो मोनसे, बर' आइजो अनसाइ आफादाबो मोनसे आरो बेनि अनगायैबो गोबां आफादफोर जोंहा दङ। जोङो गासैबो हारिनि सिङाव थानाय आफादफ्रा ज' जों बोरै हायो खामानि मावनायनि परिबेसखौ जों बानायनानै होगोन आरो जों खावलायगोन जे जोंनि बिटिआर सरकारानो जा बा आसाम सरकारानो जा बर' थुनलाइ आफादखौल' नङा, बर' फरायसा आफादखौल' नङा, जोंनि माहारि आफादफोरखौ गासैखौबो सहाय खालामनांगौ। मानोना आफादफोर थाब्लासो हारियाबो थागोन। जोंनि जेंनाया गोबां। जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंनि आवथायाव जों खामानि मावो। जोंनि हारिमु आफादा बिथांमोना गावनि बिथिङाव खामानिखौ मावगोन आरो बेबायदिनो जोङो सरकारनि बिथिंनिफ्रायबो बे रोखोमनि अनसुंथाइ होनायखौ जों लुबैयो। जोंनि हारिमुवा जोंनि सिनायथि, जोंनि बैसागुआ जोंनि माहारियारि फोरबो। बेखौ जों लानानै मालाबाबो जों कमप्रमाइज खालामा। बिथांमोना 10,000 मोसादों, जों बेनि बांसिन मोसाहोनानै जोंबो बिसोर रेकर्डबो खालामगोन। बे जोंनि हास्थायनाय। मानोना रेकर्डखौ बानायो सिम्फायनो थाखाय, रेकर्डखौ दोनबाय थानो थाखाय बानायनाय जाया। दिनै रेकर्ड जागोन, गाबोन बेखौ सिम्फायगोन, समफोर बेखौ आरो सिम्फायगोन। बे रोखोमनि मोनसे हाबाफारिया सोलिबाय थायो। बेखौ जोंहाबो सिमां दङ जोंनि जेनोखि बैसागु मोसानाय बेखौ जोङो सारा बुहुमनि गेजेराव जोङो दिन्थिफुंगोन आरो बेखौ जोङो 10,000 नङा, जोङो 15,000नि बारा जों मोसाहोनानै जों बे रेकर्डखौ जों खालामगोन। बे जोंनि हास्थायनाय, बे जोंनि मिजिं।